सहैबा माबायदि हटेलाव थागोनब्रा जोंलाय गुवाहाटियाव सहैनो होग्रोदोब्रा नायनोसै माबे मोनसे हटेलाव थानाय जायो आं हले हटेल होननाय बुस्थुआवनो थाफेराखैलै एबारसो फार्स्ट टाइम मोजांसो बुंदों नों सन्थला साला आइडि प्रुफ लाबोफानांगौआ रेशन कार्डसो लानानै फैदों नों माथो बुंबावनोब्रा अमा राजा हटेल होननाय बुस्थुआवनो थाफेरबायनो मोनासैब्ला साला नोंसोरबो आंखौ थाम्फै होनो थाखाय लानानै फैफाबायब्रा सानैजोंनो थांबानो जायो थोद लोंनो मोनबानो जाबायना नोङो मा खोदावराव खालामबाय थादों बेनिखायथ' फैफादोंब्रा आंबो लोंनो मोनगोन होननानै मानोना जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ आयु बाला बयफ्रेन्डनि फन फैलायबाय ओइ सिरि थाथ'दो नोंसोरो दे थाब रायलाय मानो फन हरबाय थायो नोङो आं गारियाव दं होनबायना बबेसिम सहैखो बेखौसो सोंनो फन खालामदोंब्रा आङो मानो फन खालामबाय थायो दे आंखौ आं न'आव सहैबा फन हरगोन होनखाबायना दोनथ' आं दसे उन्दुनि खर' सादों आरो गारि गाखोनानै जागोन दे बयफ्रेन्डफोरा जा डिस्टार्बखाहाय बेरायनो थांनायफोरावबो नोंनाथ' बयफ्रेन्डआ फनल'सो हरदों आंनाथ' गार्लफ्रेन्डआ भिडिअ कलसो खालामबावो आंखौबो खालामो आरो भिडिअ कल नाथाय आङो दा एसे बोराब थानानै दङ नालाय रागा जोंलायदों नालाय दा आंखौ भिडिअ कल खालामनो हानाय नङा बियो गसाइ नोंसोरसो मिथिसिगोन आरो सासेया गार्लफ्रेन्ड थाखानाय सासेया बयफ्रेन्ड थाखानाय सानैबो थगायनायाव पिएइचडि खालामनाय मिलायथारदों दे होद उनाव बाख्लायबाय था दे हनै गुवाहाटि सफैबाय माथो हटेल नुहरदों आं गंसे हाथरखि गोनांलाय बबे हाथरखि गोनांब्रा बैलायथोब्रा बै हाथरखि गोनाङा गिदिरथार हटेलाबो साफा नुथारदों माथो बेयावनो थाहैनोसैथ' बेसेबां दाम लागोन बेबा र' सोंना नायहैनि बेलाय हटेला बेखौनो बुंदों आं हाथरखि गोनाङा ओइ आंथ' बिदि हटेलाव हाबफेराखैलै थांलाय सोंना फैलाय बेसेबां लायो दामफोरा थोद साला आं नोंसोरनि थाम्फै होफाग्रासो दा आंलाय मानो सोंहैनांगौ जाखोब्रा नों सोंहैथां आरोलै सन्थला सोंहैथांब्रा बेसेबां दाम लायो हरसेयाव बेसेबां फैसा होनांगौ सोंहैदोब्रा आं सोङालै आं नोंसोर सानै थाम्फै होग्रासो आइला सन्थला सोंहैथांब्रा नोंनो आं जौ बथलखौनो गंसे बारा होगोन ना नायलाय जौ बथल होनानै बुरखायनो नागिरलायबाय दा बेखौ खोन्थाब्रा दावसो देलायखौ नोंसोर हौवा मानसि थानानै आं सोंहैनांगौ आरो देब्रा नों सोंहैथांब्रा सन्थला नों 5 स्टार हटेलाव थानो लुगैदों होनदोंना थांब्रा थां सोंहैथां बेसेबां फैसा लायो आं दंना गसाइ गावसोरासो बेरायनो फैदों आंखौ थाम्फै होफानो लाबोदों दा आंहासो हटेल सोंहैनांगौ र' होमबालाय मा होननानै सोंनांगौब्रा धद बेखौबो आं खोन्थालायनांगौ आरो रुमासेनो किना सोंहैथां थां आच्छा दे नों थांना सोंहैबानो जायोमोन ना होद आंबो लाजिदोंलै आंबो हटेलफोराव बिदि फैफेराखैना दाबो जेबो नङा दे सन्थला थांदोंना गसाइ मा होननानै हाबहैनांगौ जाखोब्रा वेलकाम सर होद माबा वेलकाम होनलाय लांबायलै आंखौ फैफेरै हटेलफोराव सोंनो खोन्थाहरोब्रा आंखौबो अमा राजायाबो साला सुवादफोरा गाबा गावनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डफोरखौ थगायनानै गुवाहाटियाव फैबाय दा इन्जय खालामनो नागिरदों आंहासो हटेल नागिरनांगौ जाबाय आरो हटेलाबो जिबायदि गिदिरथारब्रा मानसि गोमाबा माथो नागिरनानै मोननाय नङालै Hello, good evening, sir. How may I help you? माथो इंलिस रायलायबायलै इंलिसनि होनथारनांगौ नामाब्रा हेलो सर गुड इवनिंग बताइए हम आपको किस प्रकार सहायता कर सकती हूँ हिंदीबो रायलायदों माथो Yes, sir. Please tell me how can I help you? हे गसाइ इंलिसनिल' सोंथारो माथोलै होद रोङाबाबो थ' थाथा होनोसैलां हेलो गुड इवनिंग I need help for room today I need stay here for night Sorry? होद बुजियासै नामाब्रा र' थख' सोंफिननि माबालै today I need a room for sleeping here for
eating here, for party calling here. So, do you have a room for us? 아차, 사라 보로스 흠바. 사라, बर'सो नोङो बेखौनो हाया इंलिस रायलायदों आं सार बुंलाय नोंनो माबायदि रुम नांगौ जायखिजाया रुम मोनबानो जाबाय आरो नाथाय फैसाखौसो खिन्थाग्रोआखै नोङो बेसेबां लायो मोनसे रुमाव हरसेयाव स्टार्टिंनिफ्रायथ' ओरैनो 15,000निफ्राय स्टार्ट खालामो जोङो आरो माखासे मा होनखो स्टार्टिंनिफ्राय 15,000 औ सार स्टार्टिंनिफ्राय 15,000 होनबा आं बेलेग दामखौ खोनासंलालै 15,000आनो बिराद बुरजाथार माथोलै आच्छा अब्ला नोंथांनि बाजेटआ बुहुत खम होमबा बर'खायसो खोन्थानोसैलां फैसाखौथ' आं न'निफ्राय लाबोफाखायाखै आंना लोगोआ सिख्ला लाइन मारिनो होननानै सिख्ला लानानै फैदों बिसोरजोंनो थाम्फै होफाबोदों आं मिथिबाय आच्छा सार नों थाम्फैसो होफाबोदों होमबा लोंनो मोनगोन होननानै फैफाबायब्रा आंबो दा नोंसोरना हटेलानो 15,000 बालाय बिसोरबा हरसेयाव 15,000 होनो हागोन ना हाया बिदिब्ला नोंसोरो मोनसे खामानि माव अय' हटेलाव थां दाम खमावनो जागोन अय' हटेल औ नोंसोरो दाम खमनि हटेलाव थानोबालाय अय' हटेलाव थांनो हागोन दे जाबायसै होमबालाय गोजोननाय थाबायलै बर' मानसिफोरखौ जेराव मेराव लोगो मोनोब्ला मोजां मोनोलै आङो दे नेक्स्ट टाइम फैसा बुरजा लानानै फैबानो जाबाय जागोन दे होद मानसियालाय मा दाबो मोनफैयाब्रा ओंखारना नायथारनोसैलां होद मा एसे गोबावब्रा सन्थला हटेल सोंनो थांनाया साला हिनजावफोर बायदि मेलसो फाथिहैबाय थादोंमोन नामाब्रा नोंलाय हटेलाव बिदिबालाय मानो गाबागाव सोंहैयाब्रा आच्छा बुंलाय मा होनखो हटेलनि मानसिफ्रा थानो मोनगोन ना मोना थानोलाय मोनोब्रा राङासो खोन्थागोन होगोनब्रा आच्छा हरसेयाव 15,000नो होगोन नों मा 15,000 गोजोन हरसेयावनो मा दासो खिथुनिफ्राय धुङा ओंखारदों नामा 15,000 बाराद्राय जाद्रायोलै सन्थला बेलेगाव थागोनलै ओरैनोबा आंनि आखायाव 10,000ल'सो दङ आं जेबो मिन्थियालै मोनलोंबानो जाबाय आङो मोनलोंगोनब्रा दाम खमनि हटेलाव थागोन ना साला हाथरखि गोनां हटेलाव थानो ओंखारग्राया नोंसो दा हटेल नालाय हटेल थानोसो सानदोंमोन आरो इसिबां दाम गोसा होननानैथ' मिन्थियामोन ना आङो बेफोरबायदि हटेलाव थायालै बोरैबा थानांगौबा थोरसि लथासो सुनांगोन बेनिखायनो दाम खमनि हटेल नागिरना थाहैनोसैथ' माबा अय' हटेलनोलाय बेयाव दाम खमावनो मोनो ने होद अब्लालाय थुदो अय' हटेलखौनो नागिरनोसै थौदो होमबालाय मोनसे खोथा दै एबार हटेलखौ आं सोंहैया नोंसो सोंहैथां साथामबो सोंगोनब्रा साथामबो बिदिब्लाबो जायो स' लोगोफोर दिनैनि एपिसडखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जुदि फेसबुकाव नायगासिनो दङ फेसबुक पेजखौ फल' खालामदो जुदि इउटुबाव नायगासिनो दङ चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बेनि नैथो खोन्दोखौ नोंथांमोना नुसिगोन दिनै एसे खामानि दंमोन हाखु दाखु बानायस्लाबनो हायासै बेनिखायनो नोंथांमोना बे ससेखौनो नायदो